ना सारदों नै लोगोफोरजोंहा नै ना मोनदों फख्रियाव सारनानै इसिबां मोनबाय नाखौ नै लोगोफोर दाना आङो नाखौहाय सायखांजोबनानै लाबाय आरो ना नै बेनिफ्राय सायबाय थानायखौ आं भिडिअ बानायदिया नै नाया सायखांजोबनानै लाबाय स्र'नो ओमफ्राय संनो रेडि खालामना लाखाजोब्बाय नै बेयावहाय माने आं खोरदैजों रुगोन माखासे बेनिफ्राय फ्राय एवगोन आरोना नैबे सारायाव फ्राय एवगोनखौहाय माने आङो नै हालदै संख्रि लगायखाबाय आरोना ओमफ्राय नै बेखौहाय रुनोसै नै बेखौ माबायाव खोरदैयाव रुगोन बेखौ लगायलायला नै जालुक गथा देना होनोसै आरोना जालुक गथा आरो सामब्राम गुफुर बानलु देना होनोसै एसे बांद्राय जादों बेखिनिखौ सामब्राम गुफुर देनायखौ होनानैसै बेनिफ्राय नै बिथिंजायबो नै माबा ना फ्रायखौ एवगासिनो आरोना एवबाय आंना ओंख्रि रुनाया जाबाय आरोना लोगोफोर नै मोनबाय बेनिफ्राय ना फ्राय एवनायाबो जाबायानो नै मोनजोब्बायानो एसे दंबावो बेखिनिखौ एवगासिनो दङ दाना जानांसिगौल' संख्रि नांखाबाय बेबो जि मोजां जाखाबाय गोथाव जाखादों ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया नै आं खुरनानै लाबाय नै ओंख्रिया लाजोब्बाय आरोना माबा खोरदै रुनाया खोरदैजों नाजोंहाय आङो बयल खालामनाय आरोना रुनाय बेनिफ्राय नै ना फ्राय एवनाय ओमफ्राय मुलाखौ हाना लाबाय आङो गोलाव गोलाव ओमफ्राय पियास बानलु संख्रि बिदिनो लाबाय लाजोब्बाय जानोसै आरोना दानिया गोथाव जानोसै दाना बरियानो जा गोथाव जाखादों ओंख्रिया जि गोथाव जादों रुनाय ओंख्रिया ना सुनालाय बासि बासि जानांगौ नै नाया सु गोनांथार गोथाव जाथारदों बानलु अरस'ना जानोसै दिनै बाथोन देयाखै आं मुला
Na khoro dum papa. Kerja. नाजों जा गोथाव जाखादों ना फ्राय एवनाय जानोसै ओंख्रि बिदैया जि मोदोमखादों लोमलायबावबायसो आं बरिया टेस्टी टेस्टी
ना खरा मेलेम गोनांथार जा मेलेम गोनां जाखांबाय लोगोफोर दानिया आङो एसे माखौ फ्राय एवनायखौ जाजोबनो हादिया आरोना आंगायबाय बेनिफ्राय मुलाया मोननै थाबाय मोननै जानो हाबाय आङो माखौबा जानो हायासै आरोना आंगायबाय बेसेथो जानो हानो जेनेबा एसे थाबाय आरो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियानो जाबाय लोगोफोर बाय बाय बिदिब्ला लोगोफोर गुड नाइट इनिफ्राय आंनि चेनेलाव जाय सोरबाफोर गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै बाय बाय